खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, गोदान बोसोरनि मोनाबिलियाव बङाइगावआव गोबां बिबांनि गुबुन हादोरारि जौ जब्द, नायबिजिरनाय जागायबाय। गोदान बोसोरनि सिगां मोनसे गिदिर सिग्रोमनायाव बङाइगाव जिल्लानि बिबानगिरिफोरा जगिघ'पा ओनसोलाव गोबां बिबांनि गुबुन हादोरारि जौ जब्द खालामदों। बङाइगाव जिल्ला कमिशनार नबदीप फाटकनि दैदेननायाव बे अपारेशनखौ जगिघ'पा पुलिस आरो आबखारि बिफाननि हेफाजाबाव खालामनाय जादोंमोन। हरखाब सिग्रोमनाया मैया हर गेजेराव कचुदला गामियाव जादोंमोन, जेराव मावख'आरिफोरा 168 कार्टन गुबुन हादरारि जौ बोखांनो हादों। आबखारि बिफाननि बायदिब्ला गोख्रों सन्देह दं दि जौखौ हाइजेक खालामनाय ट्राकफोरनि गेजेरजों दोनथुमनाय आरो दैथायहरनाय जायोमोन, जाय आयेन बेरेखा फालांगिनि सायाव जिंगा सिखांदों। अपारेशननि समाव महनदासखौ खानाय जादोंमोन। फारसेथिं सानै गुबुन सन्देह गोनांफोर, जतन दास आरो सुनिल दासआ हमजानायनिफ्राय बारग'नो हादों। जब्द खालामनाय जौनि गासै हाथाइनि बेसेना 10 लाख रांनि बांसिन जागोन होनना साननाय जादों। पुलिस आरो आबखारि बिफानआ बे जाथायनि सायाव आबुङै नायबिजिरनाय जागायदों। आद्रा थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो आरो ओनसोलाव आयेन बेरेखा जौनि फालांगिनि सिमाखौ बेखेवनो नाजागासिनो दं। नैथि खौराङाव दङ, बिटिआरनि भिजन डकुमेन्टआ गासैबो हारिनि सिनायथि, हारिमु आरो मोनथायफोरखौ रैखाथि होनायनि मोनसे रडमेप, प्रमद बर'आ बुंदों। आसामाव बिटिआरआ भिजन डकुमेन्टखौ जागायदोंमोन, जायनि थांखिया सोफादेरनायखौ बांहोनाय आरो ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो हारिनि जुनिया सिनायथिखौ रैखाथि होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ न्याय, समानथि आरो हारिमुआरि संरैखाथिनि सायाव हाबाफारिनि रादायनि सायाव गोसो होयो। मोनफ्रोमबो हारिया गावनि सिनायथि, हारिमु, राव आरो दोरोंफोरखौ फोथांना लाखिनो लुबैयो। बबेखानि गोबां समावनो जिंगासिनाय जायो दि माखासे हारिफोरा गावसोरनि मोनथायफोरनिफ्राय जानगाराव थानायखौ हमदांनो हायो, बर'आ बुंदोंमोन। बिथाङा बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिटिआर खुंथायनि मोनसे सांग्रां आगान महरै भिजन डकुमेन्टखौ दिन्थिदोंमोन। बे हाबाफारिया गासैबो हारिफोरनि थाखाय न्याय आरो समानथिखौ रोखा खालामनायाव गोसो होयो आरो लोगोसे सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय मावनो हाथाव मावखान्थिफोरबो बिथांखि लायो, बिथाङा बेखेवना होयो। बर'नि बायदिब्ला बे खाख्रिया मोनसे मोननै बिथिंनि नोजोर, जायखौ हारिनि थाखाय थांखिजानाय हाबाफारिफोरखौ महर होनो आरो खुंथायारि नाजानायफोरनि थाखाय मोनसे गुवार रडमेप होनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बिटिआर भिजन डकुमेन्टआ गोग्लैसोनाय गारांफोरखौ गोहो होनायजों लोगोसे गोरोबलायनायखौ बांहोनो थाखाय खुंथायनि बावसोमनायखौ दिन्थियो, जाय ओनसोलाव बयखौबो लाफानानै खुंथायनि थाखाय मोनसे बिदिन्थि गायसनो। बेनि सिगां बर'आ खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बुंदोंमोन, भिजन डकुमेन्टआ बड'लेण्ड हालामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोदान बोसोरनि अनथोब आरो बिसोरो मोनसे मोजां भिजन डकुमेन्ट मोनगोन जायनि गेजेरजों बिसोरो गावसोरनि हारिनि जौगानायनि थाखाय मोनसे रडमेप बानायनो हागोन। आसाम आरो सा-सानजा भारतआव जों जोबोद फिसा हारि, हारिसा आरो थागिबि हारि आरो जेब्ला बिसोरनि सुबुंखान्थियारि मोनथायखौ खोनाया, अब्ला माखासे सुबुंफोरनि आखायाव हाथियार थायो आरो बेनो हादोरनि सा-सानजा बाहागोआव हाथियार सोमावसारनायनि सल' होनना बर'आ बुंबावो। बिटिसिनि गाहाया बेखौबो बुंदोंमोन दि बे भिजन डकुमेन्टनि थाखाय जों जेरैथिंबो जौगानायनि बिथिङाव साननाय जादों। माखासे हारिफोरा मोजां बिथायारि सानज'थाय लुबैयो आरो बेनो सरासनस्रा लामा आरो बेखौ सोरखारा मावगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, धुबुरीयाव रोजा खुवानि गेजेराव बिएसएफआ मोसौ फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामदों। धुबुरीयाव ब्रह्मपुत्र दैमायाव मोसौ फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामदों। बिएसएफनि 45थि आरो 150थि बेटालियननि मावथिफोरा बरेरालगा चार आरो दिपचारनि बेरा गैयै ओनसोलफोराव मोनद' मैसोजों लोगोसे मा 14 मोसौफोरखौ जब्द खालामनानै सिखाव फालांगिरिनि सानथांखिखौ जाफुंसारै होबथादों। जब्द खालामजानाय मोसौ मैसोनि बेसेना 1,46,100 रांमोन। गोबां खुवानि आवथायाव सिमा बारनानै दैथायहरनाय जादोंमोन। गोजां बोथोरनि दानफोराव मोनसे सरासनस्रा मावखान्थि, जेब्ला नुनो हानाया बाङाय। बबेखानि गाज्रि बोथोरनि समाव गोख्रों सांग्रांथिनि थाखाय मिथिजानाय बिएसएफ रौनियाफोरा सिखाव फालांगिरिफोरनि नाजानायखौ फेलें खालामनायखौ रोखा खालामदोंमोन।
BSF मावख'गिरिफोरा गोसो होनानै बुंदोंमोन दि गोजां बोथोर जागायनाय आरो जेंना गोनां बोथोरनि थासारिफोरजों सिमा बारनानै सिखाव फालांगि हाबाफारिफोरखौ होबथानो थाखाय उफ्रा सांग्रांथि लानाय जादों। BSFनि सासे बुंथिगिरिया बुंदों, जोंनि रौनियाफोरा आबहावायारि जेंनाफोरखौ नायालासे जायखिजाया आयेन बेरेखा नाजानायफोरखौ होबथानो थाखाय हाइ एलार्टआव थायो। ब्रैथि खौराङाव दङ इउपिआव हाइ टेनसन थार गोग्लैनायनि जाहोनाव नखरनि साथाम गोथाङैनो खामथाबदों। उत्तर प्रदेशनि गरखपुराव गंसे हाइ टेनसन मोब्लिबनि केबोल गोग्लैनायनि जाहोनाव सासे सुबुं, बिनि फिसाजो आरो बिनि बियादैया खामनानै जिउ गोमायो। बे जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन जेराव 11,000 भल्टनि हाइ टेनसन तारआ बिसोरनि सायाव गोग्लैनायाव बाइकआव खहा जानांनायफोरखौ नुनो मोन्दोंमोन। 27 बोसोर बैसोनि शिवराज निषाद आरो बिथांनि 2 बोसोर बैसोनि फिसाजो अदिति आरो बिथांनि बियादै 9 बोसोर बैसोनि अनुआ गंसे मटर साइकेलाव गाखोगासिनो दंमोन। बे समावनो 11,000 भल्टनि मोब्लिब गोहोनि लाइनआ बायनानै बिसोरनि सायाव गोग्लैयो। गारिजों लोगोसे साथामबो हरखाबै अर नांदोंमोन। जेब्लासिम जायगानि सुबुंफोरा बिसोरखौ रैखा खालामनो खारलाङो, नखरनि साथाम सोद्रोमाफोरा गोथाङैनो खामजोबो, बिथांमोनहा बुंदोंमोन। मोब्लिब निगमनि मावख'गिरिफोरा इंगित होदोंमोन दि गोजौ टेनसन तारफोरा सरासनस्रायै हायाव दांनायाव दावबायो। जेखि जाया मानो बे बिथिङाव तारआ बाइक एबा सासे सुबुंनाव गोग्लैदोंमोन जानो हागौ, जायनि जाहोनाव गावनो गाव ट्रिपिं आदबा फेलें जादोंमोन। पूर्वांचल बिद्युत नितरण निगमनि सामलायगिरि शम्भु कुमारआ समबारसिमाव खहा जानांनाय नखरफोरनो साफ्रोमनोबो 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइ होनो खोथा होदोंमोन। सासे नायदिंगिरि इन्जिनियार आरो सासे मावफुं इन्जिनियारजों लोगोसे 2 सोद्रोमानि मोनसे हानजाया जाथायखौ नायबिजिरगोन आरो बिबानखौ थि खालामनो थाखाय 48 घन्टानि गेजेराव मोनसे रिपर्ट गथायगोन। 5थि खौराङाव दङ आसामाव दिनै 1 जानुवारि खालि गं 56 गोदान मोब्लिबारि बासफोरखौ बेखेवनो थियारि जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दिनै 1 जानुवारि 2025 खालि गं 56 गोदान मोब्लिबारि बासफोरखौ बेखेवनो थियारि जादों। बे दाजाबदेरनाया आसामनि जाहाजाव मोब्लिबारि बासफोरनि गासै अनजिमाखौ 252 सिम लाबोगोन, जाय अरायथा रोगाथाइ आरो मोनसे साखोन-सिखोन इयुननि थाखाय सोरखारनि रादायखौ गोख्रों खालामगोन। मोब्लिबारि बासफोरनि थांखिया कार्बन हगारनायखौ बाङाइ खालामनाय आरो आबहावाजों लोब्बा गोनां नोगोरारि खारथाइखौ बांहोनाय। बे बासफोरा सोमखोर बिथायारि सानज'थाय आरो अरायथा नोगोरारि जौगाथायनि थाखाय रायजोनि गुवार नोजोरनि बाहागो। बे हाबाफारिया आसाम सोरखारनि गोसो होनायखौ दिन्थियो। बोथोर सोलायनायजों जुजिनाय, बारनि गुनखौ साबसिन खालामनो थाखाय गारि-मटर हगारनायखौ बाङाइ खालामनाय, रायजोआरि रोगाथाइखौ जौगाहोनाय, नोगोरारिफोरखौ आबहावा लोगोआरि गुबुन राहा सायख'नो थुलुंगा होनाय। आरोबाव दङ गोजोर जौगानाय, गोदान गोहो फुंखाफोरनि फारसे सोलायनो थाखाय मुलुगनां नाजानायजों गोरोबनाय। बे मोब्लिबारि बासफोरखौ लाबोनाया मोनसे सोमखोर, बांसिन गोजोर इयुननि फारसे आसामनि दावबायनायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। 6थि खौराङाव दङ आइजोखौ बुथारनो नाजानायनि दायाव गुवाहाटीनि सासे सुबुंखौ हमदों। आसामनि गुवाहाटीआव सासे आइजोखौ सुथारनो नाजानायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसआ खायो। सन्देह गोनां सुबुंनि सिनायथिखौ राजेश होनना मिथिनाय जादों। बिथाङा रबिबारनि मोनायाव दिसपुर पुलिस थानानि साखाथियाव सासे आइजोखौ सुनानै बुथारनो नाजादोंमोन। गाग्लोबजाग्रानि सानरिखिनि बायदिब्ला राजेशआ खहा खालामनायनि थांखिजों बिथांजोनि खाथियाव थांदोंमोन आरो बिथांजोखौ बुथारनायनि बिथांखि लानायखौ सिमान लादोंमोन। आइजोआ आरोबाव अजद होदोंमोन दि राजेशआ सिगाङाव बिखौ गोबौ हाथियारजों हुमखि होदों। गाग्लोबजाग्रानि अजदनि उनाव पुलिसआ राजेशखौ हमनानै लादोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।